मोजां खामानि मावदों जोबोद मोजां खामानि मावदों माने गुवाहाटियाव आरोना रायजो राजा नोंथांमोन एकदम माने लकेलनि आइजोफोरा माने गणेशगुरि गुवाहाटिनि आइजोफोरा माने आखायाव लावथि लायै लायै एकदम लावथि लायै लायै माने माने हरनि समाव आरोना ओरैबादि माखासे माने आइजोफोर दं सिख्लाफोर दङ माने मा खामानि दं बेयाव गणेशगुरियाव मा खामानि दं बेयाव माने बेयाव गसंनानै थालाबाय थानो मा खामानि दंना दा बेखौनो माने लावथि लायै लायै माने एकदम होख्रांदों आरोना एकदम नागिरदों माने एकदम रायजो राजा नोंथांमोन बिराद मोजां खामानि मावदों माने बिथांमोना बुंदों माने पुलिसनो माने बेखौ माने इनफरमेसन होदोंब्लाबो पुलिसनो फोरमायदोंब्लाबो माने पुलिसा जेबो माने आखायाव लायाखै होननानै बुंदों आरोना दा जायनि जाहोनाव माने बे लकेलनि माने जायफोर माने बिसोर माने उन्दुनो हाया होननानै ओरैबादि माने बिसोरो माने मा देहा फानग्रा गोजा आरोना देहा सोलेर फाननानै माने सोलेर फाननो थाखाय सोरबा बायग्रा कास्टमार माने नागिरबाय थायो आरोना बेयाव हरनि समाव आरोना हरनि समाव थ' जोबोद मोजां जादों एकदम बिसोरनि सायाव माने बे माने हिन्जावफोरनि सायाव आइजोफोरनि सायाव बे माने रेन्दा ना रेन्दि ना मा होनो बिदिखौ बे रेन्दिफोरनि सायाव माने बेबायदि आइजोफ्रा ओंखारबोदों लावथि लायै लायै ओंखारबोदों बिसोरखौ माने एकदम धमकि होदों साला नोंसोर मा खामानि दं बे जायगायाव होननानै ओरैबादि धमकि होदों बिराद मोजां जादों आरोना खामानिया आरो बेबायदि खालायाबोला माने सरकारा माने बिसोरखौ माने जेबो खालामनो हाया आरोना एकदम बे माने आइजोफोरासो हागोन आरोना बे हिन्जाव मानसिफ्रासो हागोन माने हिन्जावफोरखौ माने हिन्जाव मानसिफोरासो दबथायनो हागोन आरोना आइजोफ्रासो दबथायनो हागोन बिनिखायनो साला जि मोजां मोनदों आङो ना बै माने गणेशगुरि ना मा बेयाव माने गसंनानै थालाबाय थानाय कास्टमार नागिरबाय थानाय आइजोफोरखौ साला बरिया जादों भिडिअखौ नायलांदो গণেশগুৰিত মাজনিশা একাংশ যুৱতীৰ বিৰুদ্ধে ওলাই আহিল একাংশ মহিলা হাতে হাতে লাঠি লৈ ৰাজপথত স্থানীয় মহিলাৰ অভিযান অঞ্চলটোত দীৰ্ঘদিনৰে পৰাই নিশা হলেই সৃষ্টি হয় অপ্ৰীতিকৰ পৰিৱেশ বিনষ্ট কৰা একাংশ উদণ্ড যুৱক যুৱতীৰ বিৰুদ্ধে ওলাই আহিল স্থানীয় মহিলা দিছপুৰ আৰক্ষীক অৱগত কৰাৰ পিছতো ব্যৱস্থা নোলোৱাৰ অভিযোগ কোন ক্লাবত কাম আছে কোৱাচোন কোনটো ক্লাবত কাম আছে তোমাৰ কি কাম থাকে তোমাৰ ৰাতি কি কাম আছে শিকাইছে নেকি রাজধানী হয় রাজধানী কানেক্ট হয়ে আছে লাজকিত হয় আমালোকে তো রেড লাইট কিমান ৰাতি লাগে আপোনাৰ দোকানবিলাক খোলা লাইসেন্স নাই কেনেকৈ খোলা থাকে আপোনালোকৰ মাৰিব নোৱাৰে ৰাতি ঘৰত থাকিব নোৱাৰে হাল্লা ইমান বেয়া বাকা মানে ক'ব নোৱাৰো মানে ইমান বেয়া বাকা আমি এতিয়া ৰাতি শুব লাগে আমি কি কৰি আছো এইখিনি সময়ত এতিয়া বাইদেউ গণেশগুৰি যৌনতাৰ বেহাত পৰিণত হৈছে আমাৰতো কোনো দৰকাৰ নাই ন এইখিনি সময়ত থিয় হৈ থাকিব আমাৰ নিউজ ডেস্ক ৰিপৰ্ট N24 আসাম जेबो गैया आबाद मावनानै जानो माइनि खोथाखौथ' बादो दा बिथांमोना बोरै थांना थाखो सिखाव खंसै उफायानो गैया दा आंनो थांनानै थानायनि जेबो बेबस्थायानो गैयाबा दा खाव जों गावथारगोन